गासैबो मेम्बारफोरखौ भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय जोबोद हामलायना थाबाय। जोंनि उद्देश्यआ माने दा फैगौ गोदान बोसोरनि थाखाय गासैबो आसामनि रायजोफोरा सुखि सान्तियै थाथों आरो थांनाय जितु माने ख्रिस्टमास थांबाय बेयावबो ख्रिस्टमासनि जेनाव ख्रिस्टानफोरनि जितु माने फोरबो बे फोरबोआव जाहाथे मोजाङैनो थांबाय बेखौ जों साबायखर हरबाय भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय। आरो दा जोंनि टारगेटआ दङमोन जोंनि धरनाया दङमोन टिसि पइन्टआव दा टिसि पइन्टआव ओरैबायदि पुलिस प्रशासना टिसि पइन्टआव आन्दलन खालामनो होआ। दा जों बुजिना मोनो भटार्स पार्टी इन्टारनेशनेला सरकारनि बुस्थु माने रायजोनि बुस्थु सरकार माने रायज माने सरकार बे हिसाबै जों आन्दलन सान्ति हिसाबै आन्दलन खालामनो फैदोंमोन किन्तु पुलिस प्रशासना जोंखौ असान्ति बानायनानै जोंखौ ससल' लाबोबाय आरो ससल' जोङो आन्दलन खालामगासिनो दङ आरो खालामबाय थागोन। आरो दिनै बे जुगेदि जों मेमरेन्डाम माने साबमिट खालामगोन इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया आरो गभर्नर आरो मुख्यमन्त्री बे हिसाबै जोङो मेमरेन्डाम प्रस्तुत खालामना दोनखादों। आरो अनागत दिनाव जितियाলৈके इभिएमनि सायाव जितु इभिएमखौ सिखावनानै जों बुजिना मोन्दों बा रायजोफोराबो बुजिदों भटार्सफोराबो बुजिदों दा इभिएमखौ जोंनो नाङा इभिएमआ गाज्रि बुस्थु होननानै जिहेतु जों बुजिना मोन्दों बेखौ जोङो ब्रह्मपुत्र भासायनो फैदोंमोन 2022नि लास्ट हिसाबै किन्तु बिथांमोना जोंखौ भासायनायनि सुबिदाखौ होआखै थेवब्लाबो जोङो बेखौ ससल' खावना गालांगोन गाज्रि बुस्थुखौ। इभिएम मेसिननि सायाव नोंथांमोना मानो धरना खालामनो गोनां जादों? इभिएम मेसिनाव जोंनिनो जल जोंनिनो पद लखिमपुराव सासे जोंनि केन्डिडेट दङमोन बिथांनि सेन्टाराव भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि 500 जन मेम्बार्स दङ आरो किन्तु 500 जन मेम्बार्सनि बाथ्राखौ जों बाद दोनो जितु केन्डिडेट बे केन्डिडेटनि भटआनो बेयाव जिर' फैदों होमबा जोङो इभिएम मेसिनखौ जों जेब्लाबो गनायनो हाया बेयाव फेक दङ आरो फेक खालामनो हायो होननानै माखासे मिडियायाव जों मोनगासिनो दङ आरो साइन्टिस्टफोराबो बुंगासिनो दङ जे इभिएम मेसिनाव फेक खालामनो हायो बे हिसाबै। इभिएम मेसिनखौ उन समाव बन्द खालामाब्ला नोंथांमोना मा राहा लागोन? जोङो आन्दलन खालामग्रा जोङो भटार्स पार्टीया आन्दलन खालामग्रा जों स्टार्टिं खालामदों बिसोरबो इभिएम मेसिन स्टार्टिं खालामदों जों बन्द खालामनायनि कारणे आन्दलन स्टार्टिं खालामदों बे बन्द जागोन मोनसे समाव जेब्लासिमहालागै बन्द जाया अब्लासिमहालागै जोङो आन्दलन खालामगासिनो थागोन। एमपि इलेक्शना खाथिसिम सफैबाय एमपि इलेक्शनाथ' सिदा सिदि जोङो दा क'क्राझारा जोंनि मेन माने पइन्टआव दङ क'क्राझार बेनिफ्राय मंगलदै बेनिफ्राय गुवाहाटी बेनिफ्राय लखिमपुर बेनिफ्राय बरपेटा तेजपुर बेखिनिया एकदम 100% जोंनि भटार्स पार्टीनि सापर्ट दङ आरो जों बे हिसाबै जों टारगेट दङ 100% हिसाबै जों केन्डिडेट होगोन थेवब्लाबो जोंनि 6टा समष्टिया जोंनि मेन टारगेट थागोन आरोखि। जों नुनाय मथे दा क'क्राझारा फाइनेल जोंनि जितु पजिशन जोंनि ग्रासरुटआव बुथ लेभेलाव जे थिग तेनेका गुवाहाटी मंगलदै आरो तेजपुर आरो लखिमपुर। जाय समाव क'क्राझारा नोंथांमोना मोनखाना दङ होनना बुंदों बेवहाय नबकुमार सर'ना बिथाङा अलरेडि खननै देरहाबाय नब कुमार सर'नाया सासे सेलसो आरो बे सेल बै इलेक्शननि सिगाङाव मा बुंदोंमोन रायजोफोरनो मा प्रतिश्रुति होदोंमोन अना बर' गावफोरखौ बिटिआरनि बा बिटिसिनिफ्राय दानख'गोन दासिमबो हाबाय नामा 10 बोसोर बैसो जाबाय नब कुमार सर'नाया 10 बोसोर बैसो जाबाय एमपिनि बैसोआ 10 गामि बे बिटिआरनिफ्राय माने बोख्लायनो हादों नामा आलादाथ' खालामनो हायाखै होमबा खुरांजों बुंनाय नेताफोरखौ रायजोफोरा बुजिना मोनबाय दा रायजोफोरा जातिनि नामाव आन्दलन खालामलिया बेफोरो भुवा रायजोफोरा बुजिना मोन्दों भटार्सफोरा बुजिना मोन्दों बे हिसाबै जोङो बुजिना मोन्दों जे नब कुमार सर'नाखौ एबार रायजोआ बयकट खालामगोन। बेवहाय आरो गोख्रोङै दङ इउपिपिएल दङ आरो बिपिएफ दङ बिथांमोनाबो बोसोरफ्रोमबो गेलेबोगासिनो इउपिपिएफ बिपिएलआ जादों माने बिजेपिनि मोनसे एजेन्ट दा बिजेपिया माने रिमभखौ जुदि बुङोब्ला नोंसोर गेलेनाङा होननानै जुदि रिमभखौ दाबायना दोनोब्ला इउपिपिएल बिपिएफ धंस बिसोरो जादों बिजेपिनि अक्सिजेन लानानै सोलिग्रा दल जों भटार्स पार्टीया कुनु अक्सिजेन लानानै सोलिग्रा दल नङा जोङो रायजोनि दल आरो जोङो रावनिबो आथिङाव हमग्रा दल नङा बिपिएफ बायदि आथिङाव हमा जोङो इउपिपिएल बायदि कुनु नेतानि आथिङाव हमा जोङो डाइरेक्टलि गोदनाव हमग्रासो पार्टी भटार्स पार्टीया नेतानि गोदनाव हमग्रासो पार्टी
बेनि कारणे जोंना फाइनाल जोङो क'क्राझाराव सिट मोनसे ओंखारगोन इजिलि जेनेरेसनाव दङ 20 बोसोरनि उनाव जितु जोंनि आबौ आबै जोनोम जागोन बे हिस्टरिकेल हिसाबै मोनसे जोंनो कुइसन खालामगोन जे आबौ जे नोंसोरनि जेनेरेसननि समायाव एमपि जानांगौबा जा सासे मुख्यमन्त्रि जानांगौबा मा सार्टिफिकेटनि प्रयोजन मूल सार्टिफिकेटआ जादों जातिखौ थगायनो हानाय सार्टिफिकेट जातिखौ थगायनो हानाय सार्टिफिकेट नांगोन बेनि उनाव करापसन खालामनो हानाय सार्टिफिकेट नांगोन नंगौना नङा बेनिफ्राय माने मार्डारार सार्टिफिकेट मार्डारार दाथ' अलरेडि क'क्राझारनि एमपिआ मार्डारारसो नंगौना नङा अलरेडि मार्डार खालामना फैनाय दा मार्डारार सार्टिफिकेटखौ नांथारगोन 100% बे हिसाबै माने जातिखौ थगायनो हानाय सार्टिफिकेट गरिबखौ थगायनो हानाय सार्टिफिकेट बेफोर सार्टिफिकेट थाथारनांगोन होननानै जों बुंनो हागोन आरोखि मोनसे जों बुंनांगोन इन जेनेरेसनखौ जोंनि आबौ आबैखौ बेनो आरोखि बाथ्राया বিৰুদ্ধে আৰু ভোটিং ৰাইট যিটো ভোটিং ৰাইটৰ শুধৰণিৰ কাৰণে আজি ইলেকশ্যন কমিশ্যন অফ ইণ্ডিয়া চিফ ইলেকশ্যন কমিশ্যনলৈকে ৰাষ্ট্ৰপতিলৈকে আৰু মুখ্যমন্ত্ৰীলৈকে আমি পত্ৰ প্ৰেৰণ কৰিবৰ কাৰণে আমি আজি প্ৰগ্ৰাম লৈছিলোঁ আজি বহুত দূৰ দূৰৰ পৰা মানুহ আজি সহযোগ কৰিছে ইয়াৰ লোকেল মানুহবিলাক সহযোগ কৰিছে কিন্তু এইখিনিতে এটা কথা কওঁ আমি হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ কথাৰ উঠা বহা মানুহ নহয় আমি ভোটাৰ্ছ পাৰ্টিয়ে এটা কথা স্পষ্টকৈ জানো যে আমাৰ দিমাগ আছে আমাৰ কলম আছে আমাৰ দিমাগ আৰু কলমৰ জৰিয়তে আমি সমাজ আৰু ৰাজনীতি সুধাৰৰ কাৰণে কাম কৰোঁ কিন্তু এওঁলোকে আমাক আজি বিশৃংখল ঘটাই পেলাই আমাৰ প্ৰগ্ৰামটো নহওক বুলি য'তে ত'তে আমাৰ মানুহক বন্দী কৰি পেলাই বন্দী কৰি ৰাখি যেনেকুৱা এটা ব্যৱস্থা কৰিবলৈ গৈছিলে কিন্তু আমাৰ মানুহবিলাক চালাক হৈছে আজিকালি আৰু চালাক হৈছে য'তে ত'তে প্ৰতিবাদ যেতিয়া কৰিবলৈ আৰম্ভ কৰিলে আমাক ইয়ালৈ লৈ আহিল চচলৈ লৈ আহিল দ্বিতীয় কথাটো হৈছে মই CM মহোদয়ক এটা কথা ক'ব বিচাৰোঁ আজি মোৰ পৰা পাৰ্মিশ্যন বিচাৰিছে এজন পুলিচ অফিচাৰে আৰে কোন হয় মই খিলঞ্জীয়া মানুহ হয় খিলঞ্জীয়া মানুহৰ ৰাজনৈতিক দপদপনি থাকিব সামাজিক দপদপনি থাকিব আৰ্থিক দপদপনি থাকিব বনিয়াৰ হাতত গতাই দি পেলাই আমাতকৈ জ্যেষ্ঠবিলাকে যিসকলে অফিচাৰগিৰি কৰি পেলাই দেশখন চলাই আছে সমাজখন চলাই আছে আমাৰ গোটেইখিনি সামাজিক দপদপনি ৰাজনৈতিক দপদপনি আৰু আৰ্থিক দপদপনি বনিয়াৰ হাতত গতাই দি পেলাই আজি পাৰ্মিশ্যন খুজিছে আজি মোৰ লাজ লাগিছে গতিকে অনাগত দিনত কৈছোঁ আমি চৰকাৰৰ পৰা কোনোদিনাখন পাৰ্মিশ্যন নলওঁ যে ভোটাৰ্ছ পাৰ্টিয়ে পৰাহে ভোটাৰৰ পৰাহে এওঁলোকে পাৰ্মিশ্যন লৈ গাড়ীত বহিছে গতিকে এওঁলোকক এটা সকীয়াই দিছোঁ আজি আমি যিটো পত্ৰ প্ৰেৰণ কৰিম সেই পত্ৰ যদি এওঁলোকে গ্ৰাহ্য নকৰে তেনেহ'লে অনাগত দিনত ইয়াতকৈ ভয়ানক আন্দোলন হ'ব আৰু গুৱাহাটী স্তব্ধ কৰি দিয়া হ'ব অসম স্তব্ধ কৰি দিয়া হ'ব এই সকিয়নি দিয়া হৈছে আজিৰ আপোনালোকৰ মূল দাবী হৈছে EVMৰ বিৰুদ্ধে EVMক আমি আজি কি ব্ৰহ্মপুত্ৰত পেলাই দিম বুলি আহিছোঁ EVM মেচিনটো ব্ৰহ্মপুত্ৰত পেলাই দিম প্ৰতীকীভাৱে আমি পেলাই দিম কিন্তু ব্ৰহ্মপুত্ৰৰ পৰা আমাক বহুত দূৰলৈ আহিলে গতিকে ইয়াত জুই জ্বলাই পেলাই EVM আমি পুৰি দিম EVMৰ কিয় বিৰোধিতা কৰিছে আপোনালোকে EVM চাওক আজি বিজ্ঞানৰ যুগ বিজ্ঞান বহুত দূৰ আগুৱাই গ'ল হেল্ল' বুলি ক'লে যদি আমেৰিকাৰ মানুহৰ লগত কথা পাতিব পাৰে এটা চেণ্টাৰৰ পৰা যদি আপোনাৰ মোবাইলৰ বেলেঞ্চটো কমাব পাৰে বঢ়াব পাৰে তেনেহ'লে EVM মেচিনত থকা চিপটোৰে আৰু এওঁলোকৰ ভোটটো কমোৱা নমোৱা কৰিব পাৰে তাৰ স্পষ্ট উদাহৰণ আছে আমাৰ ভোটাৰ্ছ পাৰ্টিৰ এজন আমাৰ কেণ্ডিডেট নিজৰ যিটো চেণ্টাৰত 0 পাইছিলে শূন্য পাইছিলে আৰু এই চৰকাৰৰ যিটো স্বেচ্ছাচাৰিতাৰ যিটো নমুনা যিটো বডি লেংগুৱেজ এইটোৱেই কয় এওঁলোকে ভোটেৰে জয়ী হোৱা নাই EVMৰে জয়ী হৈছে আৰু নিজৰ ইচ্ছামতে কাম কৰে গতিকে সেই যিটো কি হিটলাৰী শাসন যন্ত্ৰ এওঁলোকে কৰিছে তাক খতম কৰাৰ এটাই অস্ত্ৰ আছে ভোটাৰ্ছ পাৰ্টি আমি সকলোকে আহ্বান জনাইছোঁ নেতা পাৰ্টি বাদ দিয়া ভোটাৰ্ছ পাৰ্টিত যোগ দিয়া যদি EVM মেচিন বন্ধ নকৰে তেতিয়ালৈকে আপোনালোকে কি আমাৰ আন্দোলন চলি থাকিব এদিন যদি আৰম্ভ হৈছে এদিন বন্ধও হ'ব এইটো আমি জানো MP ইলেকশ্যন অসমত যিমানকেইটা চিট আছে আমি গোটেইখিনিৰ কাৰণে সাজু আছোঁ কিন্তু বৰ্তমান যিটো পৰিৱেশ পৰিস্থিতিৰ ওপৰত ভিত্তি কৰি পেলাই যদি আমি অপশ্যন পাওঁ তেনেহ'লে কেইটামান সমষ্টি আমি ৰাখিম যদি অপশ্যন নাপাওঁ তেনেহ'লে প্ৰত্যেকটো জেগাত খেলা হ'ব আৰু মজবুতিত খেলা হ'ব